खाम जादों आंयाव हाबनो मोनगोन ना मोनाथाय नै ओरैबायदि मोजां जादों मालाय हायाव आं दाना सोरजोंबा रायलायगोन र' आङो दायो बेयावसो हाबगोरनि बे जाहैबाय संग्राफोरा आं एसे देरि हाबगावनि र' ओरैजायबो ओंखाम जाग्राया ओरैजाय आं माने दिनैसो फार्स्ट टाइम फैनानै मोजां मोनबाय आङो दिनैहाय बेफोरबायदि जानाय नुनानै आरोना आखायावहा मजाबारि न' होनदोंमोन दौरिनि माने ओंखाम जाबाय नालाय दौरि बायदि ओमफ्राय नोंना अबावमोन आंना ओइ माबा दलाफारायाव दलाफारा आच्छा खै बोसोर जागोन ना हाबा जानाया आङो माने माबायाव जादोंमोन 90 सनाव ओमफ्राय माने जोंनाथ' जेनेबा नोंथ' बर' नङा होमबा बर' हिसाबथ' नोंबोथ' मिथिगौ जेनेबा जोंनाथ' आथिमंगलसो थाङो बा निरिक बसनाय थिरिक बसनायसो दाथ' बिसिनावथ' बिदि दंना गैया निरिक बसनाया माने नैबेनो बिसिना निरिक बसनाय बायदि आरो दा नैबे ओरैनो बुरि बियानो निरिक बसनाय आच्छा होमबा नोंनाथ' होमबा बे नोंनाथ' आथिमंगलसो थांनांदों नङा आंबो बिसिनि नेम बायदि आंबो अमा जाहोनाय बायदि खालामहैबाय आरो आच्छा नों देउरि ना बर' बर'मोन दा देउरि जाबाय आरो होमबाबो जाथाराखै आहाबो बुरि बिया बानायबासो गाय देउरिया अ माने जों बेलेग जाथिया फैबा बुरि बियाखौ बानायथारनांगौ होमबा जोंनाव आथिमंगल थांनाय जाया आथिमंगला बर'ना थागोन आरो थांबाबो जागोन आच्छा बेबायदि खोथा माथो खालामथारनो मासबि होमबा नोंनाबो दाबो जायाखै अमा फिनांसिगोन ना गथ' गथाय साबेसे जाखो जाबाय बेसे गिदिर जाखो 7 जाबायानो आरो होमबाथ' दा नोंनिखौ फिसालाफ्राबोथ' मोनजासिगोन बुरि बिया बुरि बिया माखौथो होनो फिसा फिसौ सब मोनजानांगौ आच्छा बे आच्छा बेबायदि ओमफ्राय नोंना अबाव मोनदों न'आ भालागुरि आच्छा एने बुरि बिया হয় নেকি लरा ছোৱালী नाति बुति सब खालामलायगौ ना हौवा गोदान आरो हिन्जाव गोदान बिसोरो खाख्लुना जाहैबाय हौवा हिन्जाव गोदान बे जाहैबाय सासेया हौवा गोदान एकदम बिसिना ड्रेसा माबायदि आरो लोगोसे साथाबो हमबावलायनांगौसो एसे दिन्थिनोसै आं नै ओरैजाय नुदोंना ओंखाम जादों आंयाव हाबनो मोनगोन ना मोनाथाय नै ओरैबायदि मोजां जादों मालाय हायाव दंफां बिलाइजोंहाय जौजोंहायबो ओरैजाय आरोना नै आं दाना सोरजोंबा रायलायगोन र' आङो दायो बेयावसो हाबगोरनि बे जाहैबाय संग्रा खावग्राफोरजों रायलायनोसै आङो दाहाय बेजों रायलायगोन र' आङो दे ना बर' रोंगौ जानो सोरो बर' रोंगौ देउरि बर' रोङा बर' ना जानो देउरि हमासाव न' आच्छा आं एसे देरि हाबगावनि र' ओरैजायबो ओंखाम जाग्राया ओरैजाय आं माने दिनैसो फार्स्ट टाइम फैनानै मोजां मोनबाय आङो दिनैहाय बेफोरबायदि जानाय नुनानै आरोना आखायावहा मजाबारि न' আপোনালোকে বেয়া নাপাব আং ओरैजाय थांनि दा सोरजोंहाय सेन्देल गाननानै সোমাই যাম কি খাইছে মা ছোৱালীৰ বিয়া আচ্ছা আপোনাৰ ছোৱালীৰ বিয়া আচ্ছা আছো দিছে এইটো কি বিয়া বুলি কয় এইটো আমাৰ মতে বুঢ়ী বিয়া কয় বুঢ়ী বিয়াটো কেলে পাতিব লাগে আপোনালোকে আমাৰ নিয়মটো আকৌ এইটো দলে আমাৰ এতিয়া আইৰৰ বাহৰ মানুহ বুলি কয় আৰু এইটো এতিয়া বদৰি বাহলৈ গৈছে বিয়া আচ্ছা সেইকাৰণে ইয়াৰ পৰা হাৰে হিমেটোৱে এনেকৈ নিদিলে আমাৰ হেৰি নহয় আমাৰ ইফালে হৈ আপোনাৰ বুঢ়ী বিয়া হ'ল না নাই আমাৰ হ'ল এনে মানে বুঢ়ী বিয়াটো কিমান মান মাহত হ'ব লাগে এনে যিমান যাত যেতিয়া হেৰি হ'ব পাৰে আৰু পাতিব পাৰে সুবিধা এনেকুৱা পাৰে আচ্ছা বয়সতো থাকে কিছুমানে বুঢ়ী হ'লেও পাতিবই লাগিব ইটো হেৰি কৰা তালৈ লৈ যাবই লাগিব দৰা লৈ যাব লাগিব ন আৰু হিমেটোৱে বুলি কয় আৰু আচ্ছা এফালে কাক সুধিম মই আশীৰ্বাদ দিব ন ইফালে ৰ আপোনাৰ বুঢ়ী বিয়া হ'ল না নাই হৈ গ'ল আপোনাৰ ক'ৰ হয় জীয়ৰী আপুনি মাজুলী ইয়াত আহিলে বামচেনিয়াত কেনেকৈ আহি পালে ইয়াত আপুনি কি দেউৰী না দেউৰীয়ে মানে বুঢ়ী বিয়াটো কেনেকুৱা মানে কৰিবই লাগিব যদি নকৰে কৰিব লাগিব আচ্ছা এতিয়া যে এনেকুৱা যে খাবলৈ যে মানে ৰেডি হৈ আছে ইয়াত এতিয়া কিবা নেম আছে নেকি এতিয়াহে খাব পাৰি এতিয়া খাব নোৱাৰে ৱাও होनदों কি খাইছে আপুনি টানি চাওকচোন এইটো কি কয় চুজে আৰু খাব নাপায় দে এইটো কাৰণে মানে সেৱা যেতিয়া শেষ হ'ব
তেতিয়াই মানে চুজে কোৱাটো আমাৰ আৰম্ভ হয় এটা কোনে সেৱা কৰিব আহিব এইটো কইনাই সেৱা কৰিছে মানে ৰাইজক এতিয়া আপোনালোকৰ ওচৰতো আহিব নহয় মাজতে মাজতে আহিব বুঢ়াখিনি তাৰ পাছতো ইয়াতো আহিব ইয়ালৈ নাহে পাছত আহিব আৰু আহিব আচ্ছা মানে এতিয়া সেইটো কি বিয়া বুলি কৈছে আপোনালোকৰ এইটো আমাৰ বুঢ়ী বিয়া বুঢ়ী বিয়া আপোনাৰ বুঢ়ী বিয়া হ'ল নাই মোৰ হ'ল আপোনাৰ কিমান বছৰ হৈছিলে বুঢ়ী বিয়া মোৰ 25 বছৰতে হ'ল 25 বছৰ হ'লে আপোনাৰ ল'ৰা ছোৱালী কিবা বিয়া চিয়া পাতিছিলে নেকি বিয়াটো নাপাতা আগতে হ'ল এতিয়া মানে বুঢ়া কি বুলি কয় ছোৱালীয়ে নাতি ফুটি পালেও বুঢ়া বিয়া বা বুঢ়ী বিয়া পাতিব পাৰে কৰিব লাগিব আমাৰ আগলৈ বহুত জঞ্জাল জঞ্জাল কেনেকুৱা জঞ্জাল জঞ্জাল মানে যদি বুঢ়া বিয়া নাপাতে তেতিয়াহ'লে ছোৱালীৰ ঘৰৰ মানুহকেইটাই এইটো দহা চহা কৰিব লাগিব আচ্ছা এইটোৰ কাৰণে আমাৰ সেইটো জৰুৰী নিয়ম না ঠিক আছে मा जाहैबाय ना आङो बेयाव फैनानै आङो माने बामसिङा गामियावहाय दिनैहाय बुरि बिया जानो फैदोंमोन बेयाव आङो सासे मानसि लोगो मोनबाय दे जाय मानसिजों आं रायलायदों बेनो जाहैबाय बर' आंबो एज ए बर' हिसाबै आं दा बेजों बर'नि माखासे रायलायनोसै आङो बिसोरो बियो मा बुङो आरो बबेनिमोन खुलुमबाय आरोबाव खेबसेबाव मानसि नायनायाथ' आं दहाय देउरि बायदिसो नुदोंमोन दौरिनि माने ओंखाम जाबाय नालाय दौरि बायदि ओमफ्राय नोंना अबावमोन आंना माबा दलपारायाव दलापारा आচ্ছা खै बोसोर जागोन ना हाबा जानाया आङो माने माबायाव जादोंमोन 90 सनाव ओमफ्राय माने जोंनाथ' जेनेबा नोंथ' बर' नङा होमबा बर' हिसाबथ' नोंबोथ' मिथिगौ जेनेबा जोंनाथ' आथिमंगलसो थाङो बा निरेक बसनाय थिरेक बसनायसो दाथ' बिसिनावथ' बिदि दंना गैया निरेक बसनाया माने नैबेनो बिसिना निरेक बसनाय बायदि आरो दा नैबे ओरैनो बुरि बियानो निरेक बसनाय आচ্ছা होमबा नोंनाथ' होमबा बे नोंनाथ' आथिमंगलसो थांदांदों नङा आंबो बिसिनि नेम बायदि आंबो अमा जाहोनाय बायदि खालामहैबाय आरो आচ্ছা दा नोंना কষ্ট পাইছে নেকি এনেকা বহি কষ্ট পোৱা নাই আমাৰ নিয়মে আৰু নেমে আমাৰ দেউৰী নিয়মে এনেকুৱা মানে ওপৰত বহি খাব নালাগে নালাগে তলতে বহি খাব লাগিব তলতে এনেকে সমাজ এই শকত মানুহবিলাক কেনেকুৱা খাব দিয়া অলপ ওখকৈ বহিব নেকি পকৰাটো ওখকৈ দিব ওখকৈ দিব না नोंनाव अबावमोन न'आ बेयावनो बामसिनियावनो नों देउरि ना बर' बर'मोन दा देउरि जाबाय आरो होमबाबो जाथाराखै आहाबो बुरि बिया बानायबासो गाय देउरिया माने जों बेलेग जाथिया फैबा बुरि बियाखौ बानायथारनांगौ होमबा जोंनाव आथिमंगल थांनाय जाया आथिमंगला बर'ना थागोन आरो थांबाबो जागोन आচ্ছা बेबायदि खोथा माथो खालामथारनो मासबि होमबा नोंनाबो दाबो जायाखै जायाखै अमा फिनांसिगोन ना गथ' गथाय साबेसे जाखो जाबाय बेसे गिदिर जाखो 7 जाबायानो होमबाथ' दा नोंनिखौ फिसालाफ्राबोथ' मोनजासिगोन बुरि बिया बुरि बिया माखौथो होनो फिसा फिसौ सब मोनजानांगौ आচ্ছা बेबायदि ओमफ्राय नोंना अबाव मोनदों न'आ भालागुरि आচ্ছা एने बुरि बिया হয় নেকি लरा ছোৱালী नाति बुति सब खामो मावलायगौ ना गोनो थाबाय दे लोगो मोनना दे गोजोननाय थाबाय दे एसे सिङाव हाबनोसै दासो फैबाय दं आरो मानसिफ्रा एसे बेखौनो दिन्थिबाय आंखौथ' गोसोम सुनबाय माथो जोङो फैदोंमोन नै इयावहाय आं दसे बेरायबाय हिनजाव गोदानखौथ' एसे बाहेरायाव लांबाय माबा मानिखौहाय बरायनो दा खुलुमनो लांबायनो आरोखि मानसिया दा नै बेस्थ' जों फैनानै इसोर फैदोंमोन जों गासिबो ज'नो बे जाबाय प्रेसिडेन्ट बायद'आ बे जाबाय जोंनि मेम्बार स्टाफ ओमफ्राय ओरैजाय थिगे हा वाव आं दायो हौवा गोदाननि जायगायाव जिरायबाय हौवा गोदान हिनजाव गोदानाव मोजां मोनबाय आङो माखासे नोंथांमोननो दिन्थिबाय दै दायो मा जाहैबाय ओरैजाय बै देउरि माखासे रायलायनां सिख्लाफोरजोंहाय नुदोंना ओरैजाय बिसोरजोंहाय मा रायलायगोनथाय आङो दायो बिसोरबा हाबा जाना जायाखै बिसोरबो हाबा जानायखौल' एसे रायलायनि आङो ओरैजाय रायलायनि खुलुमबाय नमस्कार বুলি কওঁতে দেউৰীক কেনেকুৱা কয় দেউৰী আগজনী আপোনালোকৰ ভালনে আপোনালোকৰ ঘৰ ক'ত বামচেয়া আপোনাৰ ক'ত আছিলে মেইন ঘৰটো বামচেনিয়া লোকেল আপুনি ইয়াৰে হয় বেলেগত যাবলৈ মন নাছিলে ইয়াতে থাকিলে ইয়াতে জন্ম হ'ল ইয়াতে থাকিলে এনে ক'লে ভাল লাগে জানো কেতিয়াবা ভাবে চাগে এই গাঁৱত থাকি বহুত পচিলোঁ বোলে নাভাবে না আচ্ছা ঠিক আছে এই আমাৰ বাইদেউজনীৰ লগত অলপ কথা পাতি কিবা ব্যস্ত আছে বাইদেউটো নমস্কাৰ বাইদেউ আপোনাৰ ঘৰ ক'ত বাইদেউ বামচেনিয়া আচ্ছা নাই বাবা এতিয়া যে বুঢ়ী বিয়াত কেনেকুৱা লাগিছে আপোনাৰ ইয়াত আহি হা বুঢ়ী ফেল হৈছে ঘূৰি ফেল হৈছে নেকি বুঢ়ী মানে মই বুজি নাপালোঁ হয় নি আপোনাৰ ঘৰ ক'ত বাইদেউ ইয়াতে চব লোকেল লগত আমি কথা নাপাতো দেই বাই